Jiwau dong sayang haman selo simang ruju rumu yang songsar janai ni. Jai Thaklai Rajani. Jai Hun Thaklai Rajani. Jai Thaklai Rajani. Ani kudan nudiranya. Gurlap nanggo gurlap lang. खामानिफ्राव उनदा जा. नङाब्ला नोंनि बै सिगांनि खिलांखौ बख'गोन आं. होद बोरै जानांगौ बिदिबालाय? मानसिया खुजालि जायोब्ला एबेल टेब्लेट जायो. दाथ' नों आंजों बेदलाब होजाजोबसिगोन. मुलियाबो खामानियाव सोलिनाय नंला. Jaman बैसोनि आंखौ निमाहा होदो आयं. उफायथ' गैयाना. निमाहा होदो आयं. आंखौ निमाहा होदो. आंखौ निमाहा होदो. मा खालामफैखो आयं. नोंखौ सोर बिदि खालामलांखो? आयं! आं नोंनो रस गदला लाबोदों. मा नोंसोरो बर' बिमानि हारिमुखौ महिलाफोरनो बन्द' होबाय नामा? गामसा गान! ओइ गामसा गान! मानि मोसानांगौ सार? दाद साला दाउ सिदेलाय मोसा होनदों. दाउ सिदेलाय मोसा! फैथों गोदोनि फुराना हिसाबफोरखौ थिक खालामनो आं.